50 लाख बे फिसो थिगैनो दंगासिनो जा बुंनांगौ गैया आं इसिग्राब लाख लाख थाखाजों होनानै जुदि डक्टरफोरखौ फिसियोब्ला बिसोरो गिदिर गिदिर बिजनेसाव इनभेस्ट खालामदोंबा आं होयो आं मालिक होनदों बियो मानसिया बेहाबो बदे फिसाजो फिसाला दं आंखौ मिथिनांगौ आं मोनसे हस्पिटाल सालायो आंनि हस्पिटालाव सासे डाक्टारनि इनकामा मिनिमाम 15 लाख मान्थलि दा बेबायदि डाक्टार आंना खयजन दं सानदों होनबा 15 लाखनिफ्राय 18 लाखसिम सासे डाक्टारा खामायो मासावहाय आंनि हस्पिटालनिफ्राय दा आं बेनि मालिक दा आं बियो भेनिटि भेनबो लानो हागौ आं बेनिफ्राय देरसिन भेनबो लानो हागौ दा आं बेखौ गामिनि दमाव लादों हाग्रामानिफ्राय फैसा बिनानै लायाखै दा ओंखायनो मानसिफोरखौ मिथिनांगौ आंनि गाननाय जोमनायखौ मरेल पुलिस जानो नाङा आं खानाय हसारो ना नेकलेस गानो बे गासिबो आंनि सकनि बुस्थु दा बेखौ आङो गावनि दमावहाय गावनि गोसो मथे खालामगोन आरो दानि जुगनि मानसिया सोरनिबा थिननायजों सोरबा खानाय खाथरा सोरनिबा थिननायजों सोरबा मेकआप खालामनायखौ बन्द' खालाया सोरनिबा थिननायखौ नोंथांमोनहा फिसाजो दं मिथिगौ 70 लाख 50 लाख बे फिसो थिगैनो दंगासिनो जा बुंनांगौ गैया आं इसिग्राब लाख लाख थाखाजों होनानै जुदि डक्टरफोरखौ फिसियोब्ला बिसोरो गिदिर गिदिर बिजनेसाव इनभेस्ट खालामदोंबा आं होयो आं मालिक होनदों बियो गाव बुंदों आं मालिक आंखौ मानो क्रिटिसाइज खालामो दा बुखि होनदों रावबोथ' बुखियाखै नाथाय रायजोनो माबायदिखौ नांगौ बियो जाहैबाय जानाय थानाय स्टेन्डार्ड थायो नंगौ जा बुंनांगौ गैया नाथाय रायजो राजानो माबायदिखौ नांगौ जाय बेक्तिया नोंथांमोनजों थानानै जिरायनानै अराय सम होनानै फंसे फंनै दुखु सुखुनि खोथा रायलायनानै रायजोनि गेजेराव थांनानै दिनै सोर लोमजादों सोर साजादों सोरनो मा उखैनाय गांनाय दं सोर लेखा फरायदों फरायाखै राजनितिक नेता जुदि जानोब्ला हानजाया दिनै रायजोनि गेजेराव फैनानै दिनै बेफोरबायदिसो बुंनांगौमोन आं जुदि नोंथांमोननि अननायजों देरहाबायोब्ला आं नोंथांमोननि जे गथ'फोरखौ फरायनायाव आं हेफाजाब होगोन फोरा सिखांख'नो हायाखै दिनै बिसोर बिथांमोनखौ आं नायनो फैदों बेनिखायनो नोंथांमोननि अननायखौ दिनै नोंथांमोननि मुल्यबान बेसेन गोसा भटखौ आंनो नांगौ होननानैसो बुंनो फैनांगौमोन नाथाय बिथाङा मा बुंदों आंखौ आं एथ'ग्राब गिदिर गिदिर जुदि थाखा होनानै फिसियोब्ला आं बिसिबां स्टेन्डार्डआव थायोसो होनदों अब्ला नोंथांमोना सानदो बे बिथांखौ नोंथांमोना मारै लोगो मोनहैगोन हा नोंथांमोना खाथियाव थांबाथ' नै दा ओरै थांबानो मारैबा मोनामबाबो जोंहा सहायनो हानायखौ जोंहा माने मा हावरिया मावरिया दुखुथिया गासैनि जों थानाय मोनसे हुदा दंसै नङा होनबा दा बेनो